आंनि आथिं मेङो माथो एफा बिहिर हनै गोजौआव थांगोन ना थांला बे हाजोआनो जाबाय श'ले फिल्म शुटिं खालामनाय हाजो नोंथांमोना नायना लादो बे हाजोआवनो जादोंमोन हा दिनै सफैबाय लोगोफोर जेरावहाय 1975 आवहाय श'ले फिल्म शुटिं जादोंमोन बे लकेशनावहाय दिनै सफैमारबाय हाजोआ बेनो वाव बिउटिफुल आं ओरै देखायनि नै जा साइज नुखायो हाजोखौहाय बेनो ओमफ्राय नै गुन्दाफोर थाखाया नैबे अन्थाइ थाइनाया बैयाव सासे बेयाव सासे थादोंमोन नोंथांमोना नायनानैहाय एडजास्ट खालामबानो जाबाय गासिन नैबे गोजौनिफ्राय लानानै एक्सनाव दंजोबो आरो इयो बे नैबे बै गाहायावबो न' दङमोन दा बे गैजोबले हाग्राबो जाबाय एसे गोबावसै दा खम गोबाव बोसोरसै 1975 आवनो जादों दा बेनो मेनमोन आरो हाजोआ ओमफ्राय बैयाव थांबानाय र' दसे देखायबावनो बे श'ले फिल्म खालामनाय समाव नैबेयावहाय गुन्दाफोरनि माबा देरा बानायदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव गासिनबो एक्सन दंजोबो श'ले फिल्माव ओमफ्राय बैयावहाय एक्टरा बैनिफ्राय बारलायनाय दंलायो ओमफ्राय नैबेयाव दङ बेयाव गुन्दाफोर नेनाय दं बेयाव सासे बेयाव सासे बेनोमोन आरो मेनना रुल्स खालामनाया लामाया माबायदि खालामबोनांदों नै उफाय गैया अन्थाइजों दा मन्दिर जालाबायजोबबाय बिराद मानसि जायो बिराद मानसि जायो बेयाव मन्दिरसो दंदां गाहायावहाय मन्दिरसो दं गाहायाव इयावहाय बेनो आरो लकेसना गासिनबो दिन्थिजोबनो नाजादोंमोन नोंथांमोननो ओमफ्राय दा नैबेजों गाखोलांबावनो सानदों आं नैबेबो गासिनो दंजोबखायो आरो 1975 आवहाय बेयावनो गासिनबो बे श'ले फिल्मनि बे एक्सना लास्ट एक्सना बेयावनो बानायजोबनाय जादोंमोन आरो आं नायहैबावगोन गोजौआव थांनानै नोंथांमोननो देखायहैनो नाजाबावगोन बिसोरो एसे लेट जाबायलै नुलांजोबनाय नङासिम थांबाय थाना माने आं सिगां थांग्रोनानै गासिखौबो सुट लाग्रोहैजोबनोसै आरो होनब्लाबो आङो देखायनासो थांजोबगोन मानोना इसेबां खरस गारनानै फैयाखै बयजोंबा ट्रेन खारलायनायबो दंमोन बे एरिया बबेथिं जाखो हमनो हाजोबाखिसै आरोखि शुटिंला आं श'ले फिल्मनि बादनि बेखौ बुलायनायाव दे बैयाव थाना खेबलाय आं श'ले फिल्मनि बादनि बेखौ फुलला बेखौ दान्दाखौ बादनि आं बारा फावसाय जानाय नङा श'ले फिल्मनि एक्सन श'ले फिल्मनि एक्सन ओइ थांबावनांगौ इयाव थांबावनांगौ वाइ वाइ नै बेजोंनो गाखोलाङो गुन्दाफ्रा लाइन नायदो अन्थाइखौ जाब्बाय नै जाबना लामा खालामबाय ओइ गुन्दाफोर थाग्राया इयावबो
1975 आव जोङो जोनोमानो गैबावामोन होमब्लानो ओंखारो बे फिल्मा बेयावनो जाजोबदों शुटिंआ नै इयावबो गुन्दाफोर थाग्रामोन नै बे औ बेलाय देरा होनायनि अन्थाइ जावजोबदों बेलाय अन्थाइ बुरजोबदों देन्जार साइसबा नुखायो हाजोखौ नै बेयाव ब्रह्मसो बेयाव खारखोबाय खिन्थु वाव ओरैबायदि नुबाय नै ओरैबायदि बे थांबावनांगौ गोजौआव गाखोहैबावनांगौ फाइनालि सफैथारबाय लोगोफोर जोबथा गोजौआव ओमफ्राय आरो दंबावो सेकेन्ड बेनो बे सिजौ बिफां नामा मेरला सिजौ बिफां दं नै ओरैबायदि समायना रमायना बेलासि सम जानायखाय बोथोरा एकदमबारे खिस्ला जाबोबाय माने खुवा खुबोबाय दा मोजां नुनाय नंलिया ओमफ्राय लास्ट जोङो बै गोजौआव गाखोबावगोन नै बेयो जोबथासै आरो बेयो थार्ड स्टेप जाफैबाय नै इयो थार्ड स्टेप जाफैबाय ओमफ्राय बैयो जौसिन बयनिफ्रायबो बेयाव थांबावनोसै ओमफ्राय बन्द'सैनिफ्राय जोब्बाय जों थांफिनबाय दे जायाखै नोंसिना जायाखै र' मेन लकेसना नैबेनो जाहैबाय खनले लाफ्लांबाय थालांबाय Cepat, silok. Yang ni dan cak. Raja ini sih kau mih bakal bisa. Wow. Musa boleh. Musa boleh. Di. Guri di, Musa. Guri. Ya. Ya. Nih, coba ibu. Enggak, utuh main unjana kau silah konang. Buri mang gri ne, ore sargiding ne bene be utuh main unjana ne kandang, sampai jeng tangai sih. Sorongga nahi salah. Ini model kelama ini. Ini जोबथा नै. Wow. Ayo. Wow. Đây đi sự. Ayo. Kakak mau हाँ नहीं वो बार तुमसे करेगा तो क्योंकि इसमें वी कैन हेल्प अरे ऊपर से भी लोग आ चल गाखोनो जायगा मोनलाया नै थांलासो आयु जा खस्थ' लोगोफोर गोलैबाथाय गैला आय गाखोलै मेहनत खालामनांगौ लाइक जो दिख रहा वही पता नहीं है ना दिख रहा वही है जाने के लिए रास्ता ही नहीं मिल रहा है यही तो रास्ता है ये कितना वेट करते रह जाओ इसमें चलते जाओ रास्ता मिलते नहीं चलेगा दूर से लगा जाने का आने का कुछ पता नहीं चलेगा जाओ खाथिं बायसो थांनाय जाबों जा
हम भी जाएंगे भाई इतना मेहनत चाहिए है हनुमान जी के साथ उनका पहना ना इयाव अन्थाइनि हुलुमोन दानना दोनदों वाय गाखोजेनबाय अब्ला जों आगान होजेनबाय बेनो लास्ट जागोन थाल्लाब्रै गाखोनांगौ थाल्लाब्रै होद आंनि आथिं मेवो माथो आथिङा मेवदों आंनिया नोंसोर गाखोनो माथो एफा बिहिर हनै हनै जाब बिहिर ओमफ्राय जों ओमफ्राय जों गाखोनो हायाला जेननायसै जों मुझे नहीं जाना हा हटो मुझे नहीं जाना मानसिया एफा बिहिर हनै गोजौआव थांगोन ना थांला थाङो थ' जों सानै थांनायसै होनला आं थांलालै नों थांसै सारेन्डार जाबाय सारेन्डार जाबाय जों गाखोथारगोन फैबाय नालाय फैबाय बेरायलांजोबगोन बेरायनासो थांजोबगोन अबा नै नै थो गाखोनो हाला दा गाखोसै दे मेरे को भगा दिया सेठी सर ने हमारे एरिया में 2 जने खत्म होगा सेल्फी लेते लेते ओरैबायदि डेन्जार रे लामाया खिन्थु सुनो हैं पहले इधर से रोड था हम इधर ना क्यों क्या ओरैबायदि डेन्जार लामाया बयथिबो दासो जायगा मोनबाय गोख्रै गोख्रै गाखोनायसै आयौ थियाखा फैबाय लोगोफोर यो हम जीत गया अबे सोनिया तो आ ही नहीं रहा था यार सोनिया हार गया हार गया हुस डेन्जार नै लोगोफोर आयौ अबे नों मबाइल लाहरदो आयौ लाना फै लाना फै आयौ अब डेन्जारसिन नै बेवहाय खायलेंदेंसिन ओइ बोलो हो वाव जीत गया लास्ट फ्लोर आथिङा मेवबायमोन आंनिया दोरफोनो बिदि गोजौखौ आं जेबो गिया लोगोफोर नोगोद मेवखाबायमोन आथिङा नजारा देखो कितना सुंदर होगा दोस्तों वाव एक फोटो तो बनता ही है लास्ट फ्लोर 360 डिग्री वाव छोले फिल्म लोगोफोर छोले बानायनाय होबाय ओमफ्राय ओरैबो नायनोसै दासो सारिगिदिं नुजोबदों आयौ वाव बेखिनियावनो सले फिल्मखौ खालामदोंमोन जाहैबाय कमप्लिट ओमफ्राय ट्रेनजों होसोलायनाया बबे साइडजों थाखो लकेसनखौ मोनाखिसै जोङो ओरैबायदि गोजौनिफ्राय स्राय नुजोबबाय दा बेनोमोन लोगोफोर गोदोनि बे सले फिल्म शुटिं जानाय लकेसना दा बेरायजोब्बाय जोङो थांफिनसिगोन बेनो जोबथा जाबाय सिख्लाफ्रा मोजां मोजां थांबाय हनै बिराद मानसि फैयो ओंखारनायाव दाने आथिङा फेहय मोनलायलायदों दा थांफिननायसै जों लोगोफोर थांफिननो नागिरबाय माने दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै आंथ' गंबाय खिथागासिनो दंखायो सले फिल्मा बेयावनो शुटिं जादों होननानैहाय नोंथांमोना बेयाव बेरायफैनो गोसो जादोंब्ला बेरायफैनो हागोन बे जायगानि मुंखौहाय रामनगर होननानै बुङो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामो दाबाव चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव जाहाथे बेबायदिनो गोदान लकेसन नोंथांमोननो दिन्थिबाय थानो हानाय बायदि
बेखौनो आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि शले फिल्मनि शुटिं नायखांब्लानो जाबाय नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला 1975 आव जादोंमोन रिलिज